The 97th Annual Conference Boro Baptist Church Association दिनैनि सभायाव आलासि महरै बाहागो लाफैनाय जोंनि हान्जानि दैदेनगिरिफोर आरोबाव बाप्टिस्ट चार्चनिनो पास्टर रिभारेन्ड निश्चय गोबां दं आरोबाव गासै बे बर' बाप्टिस्ट चार्चनि ख्रिस्ट' सिबियारि मानगोनां आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन गासिबो थिगैनो दङ दा मोजां दङ ना इसोर प्रभु आंबो मोजां दंलै इसोरनि अननायाव प्रभु इसोरनि अननायाव आंबो मोजां दंलै नोंसोर बादिनो नङा होमबा जायखिजाया दहाय दोंसे जिखिनि देंखो रोजाबलांबाय गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों जे बर' हारिनि थाखाय जे दोंसे गान रोजाबनानै थांबाय बर' हारिखौबो गोजौआव बोखोलांनो थाखाय आफा इसोर जिसु ख्रिस्ट'नावदि आर'ज गाबदों बर' जाथिनि जानानै आं हामबाय होनो बिथांमोनखौ जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों आंबो आफा उफादोंलै नंगौ मोजां मोनदों दा बेबायदिनो जानांगौ जों जेरावखि थाया मानो सोरबा आलुवाबाबो सोरबा डक्टर इन्जिनियारबाबो सोरबा लेक्सारारबाबो सोरबा प्रफेसारबाबो हारिनि थाखायदि इसोरनाव आर'ज गाबनांगौ बेखौ आं दिनै फोरमान मोनबाय दिनै बिथांमोना देंखोगिरिफ्रा एसे मोजां बर' जातिनि थाखाय देंखो बोनानै प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'निसिम जिथु आर'ज गाबनाय आशीर्बाद बिनाय बियो जोबोद बाख्नायथाव आरो रंजाथाव जोङो बयबो इसोरजोंनो सोरजिजानाय बिफां लाइफांनिफ्राय आरम्भ खालामनानै जों बयबो इसोरजोंनो सोरजिजानाय जों इसोरखौ हामबाय होनांगोन जों इसोरखौ हामबाय होनांगोन गासिबो जोङो इसोरनि सोरजिनायजोंनो इसोरनि सोरजिनाय गासिबो बिफां लाइफां दिनै जों जिखिनि मोनजादों जों जिखिनि जाबोदों जों जिखिनि लेखा फरायनायानो जा जिखिनि खामानियाव माव बे इसोरनि आशीर्बादजोंनो जों जानो हायो दिनै नोंथांमोना मिथिगौ आंबो 15 बोसोर इसोरनि आशीर्बादावनो इसोरनि अननायावनो 15 बोसोर बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बिटिसिनि मोनसे समाव सिट जाबायमोन बेयो इसोरनि आशीर्बाद प्रभु इसोरनि आशीर्बादाव आं जानो हादों जुदि प्रभु इसोरा आंनि सायाव बे आशीर्बाद बा बे अननायखौ होआब्ला आं जानो हाया नंगौना नङा ना नङा नंथारगौब्ला आरो जोंनि बेवहाय जों ज' जानो हादों एसे मोजां बेबो इसोरनि आशीर्बाद प्रभु इसोरनि आशीर्बादाव जोङो बेवहाय ज' जानो हादों सावरायलायनो हादों इसोरनि मुङाव जोङो आर'ज गाबनो परिबेस मोनदों नंखायसो नंदोंबा आंनो दिनै फुङावबो न'आव गाबनासो फैखादों आर'ज गाबनासो ओंखारबोखादों जे आंना दिनै थांनाया साक्सेस जाथारदोंलै मोजां इसोर प्रभु इसोर होनना फैखादों आं ओंखायनो आर'ज गाबनाय मथे आं दिनै नोंथांमोनजों नुजानो हाबाय निश्चय प्रभु इसोरा आंखौ दिनै बेवहाय नोंथांमोनजों लोगो मोनहोलाय फैनाया प्रभु इसोरनि आशीर्बादाव जादों दे नोंसोर बुंलांबाय दे आंना नै मेट्रिक परिखा जाथारसै 12थानिफ्राय ना 16थानिफ्राय आंना फिसालाया इसोर प्रभु इसोर आंना फिसालाया परिखायाव मोजां पास जाथारथों होननानै आर'ज गाबखोमादोंना गाबखोआखैलै सोरबा मेट्रिक पास जानांगौबा गावनि फिसाला गावनि फिसाजो गावनि फंबाय बिनानाव सोरबा मेट्रिक परिखा होनांगौबा
가포가 쓰던가 이소리 아시던 주간의 이세를 야, 나 살아야 되는 거 하나 같은 파시티 있어 같은데 이 소리 거기 있어. 갑시나 갑시다. 그 양반 갑시서 돈 카이토 이 소리 아시던 난 대타고 보이는 그리고 바로 문제가 나와. 나 하이서 봐. 걔네 하고 그래. 또 하이마. tapi setiap itu saya dengan semua lagi dengan arus kau ini sistem angin saya dengan sini sehingga saya dengan siapa sebenarnya kau angin saya dengan baik dia saya macam sekolah waktu sekali sekolah itu sampai apa ya jadi last nanti juga dia siap saya entah ini sekolah macam siapa ni बेखौनो आङो प्रभु ईश्वर जिसु ख्रीष्टनाव आरज खालामनानै आंनि बुंनायखौ बेहाय फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।